Hello friends, welcome back to my channel. लाइसरे बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय बावहरनाय थाबाय। दिनै मंगलबार सान फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम। जोंहा दिनै फिसालाया बाथौसालिखौ थानसालिखौ लिरदों। नै दायो बाथौसालिखौ लिरनानै लाग्रोदों। नायलांबाय था नोंथांमोना जोंहा फिसालाया माब्रैहाय बाथौसालिखौ सिबियो बा खुलुमो। दायो बिबार खानानै लादों। बाथौसालि लिरनाया जाबाय। दायो बिबारखौ खानानै लादों गथ'आ। जोबोद अन्थाव बाथावखा गथ'आ माने गसाइनि फारसे गोबां फोथायनाय दोङो। थानांगौ गसाइनि फारसे फोथायनाय उन्दैनिफ्रायनो आरो फोरोंनांगौ बिमा बिफाया बयखौबो गावनि फिसा फिसौफोरखौहाय उन्दैनिफ्रायनो गसाइनि फारसेथिं गोसो थानाय। खायफाबा माने गसाइनि फारसे गोसो गैया जायो, माने गसाइनि फारसे माने फोथायनाया खम जायो आरो बिब्दि। बेनिखायनो जों उन्दैनिफ्रायनो फोरोंलांनांगौ। नै दायो दै गोथाराव माइरं होदों, थुलुंसि बिलाइ बिबार होनानै लादों आरो दायो खलायाव जायखि खलायावहाय नै आवा खुन्दुंखौ होनानै लादों गथ'आ। नायदो नोंथांमोना जोबोद अन्थाव बाथावखा गथ'आ 3.5 बोसोरनि। नोंथांमोना नायनो हागोन आंनिनो फिसाला जोबोद अन्थाव बाथावखा गथ'आ। नै दायो थावबो लुनोसै। नै थावखौ लुनानै लाखादों। नायदो नोंथांमोना नायनो हागोन। दायो थाव लुनानै लाखांनाया जाबाय, गासिबो रेडि जाबाय। एसे सेबनानै लादों आरो जाहाथे मोजाङै जोङो आरो। नै दै गोथार सारनानै लाबाय थानसालिखौ, बाथौ थानसालिखौ। नायदो लोगो नोंथांमोन, थलमसि बिलाइजों दै गोथार सारनानै लाबाय आन्थु खेरायनानै। दायो जोबोद अन्थाव बाथावखा गथ'आ, जोबोद रोंगौथि दोङो। उन्दैनिफ्रायनो इसोरनि फारसे गोबां फोथायनाय दोङो। दायो गथ'आ आखाइ खबजोबनानै खुलुमग्रोनानै लादों दै गोथार सारखांनानै। गथ'आ दायो साखि खला एबा आलारि बाथिखौ लानानै नै बिबारखौ लानानै फैदों। दै गोथार सारनानै लाग्रोखांबाय गथ'आ बाथौ थानसालिखौ। जोबोद गोलैसि लानानै फैदों आरो आलारि बाथिखौहाय गथ'आ। दायो आलारि बाथिखौ होबाय, होनानै लाग्रोदों आलारि बाथिखौ। दायो आरो फोजोंनानैबो लाबाय, बिबार बावनानै लाग्रोबाय गथ'आ। ओमफ्राय दायो धुप सावदों। जोबोद गोरोंथार गथ'आ धुप सावनानै धुपखौ फुरायदों आफा इसोर बwrai बाथौखौ। जोबोद गोसो होनानै खुलुमदों गथ'आ, आर'ज गाबदों बिथांनि एबा जोंहा फिसालानि जाखिनि आफा इसोर बwrai बाथौनि आलारि बाथि सावनानै, धुप सावनानै, बिबार बावनानै, आखाइ खबजना आन्थु खेरायनानै आखाइ खबजना आफा इसोर बwrai बाथौनिसिम आर'ज गाबनाया, बिथाङा जा आर'ज गाबदों बिथांनि आर'ज गाबनाया जाहाथे जाफुंसारो। जै आफा इसोर बwrai बाथौ। आरो लोगोसेनो आंनि अनजालु नोंथांमोननिसिमबो दिनैनि मंगलबार साननि फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आरो आफा इसोर बwrai बाथौनिसिम आर'ज गाबनानै नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। आरो जोंहा फिसालानि जाखिनि आर'ज गाबदों बे आर'जआ जाफुंसारो जाहाथे। जै जाथों, जै बर' हारिनि